মোৰ এটাই লক্ষ্য অহা 5 বছৰত আমি এনেকুৱা এখন বিটিসি নিৰ্মাণ কৰিব লাগিব য'ত কোনো দ্বিতীয় শ্ৰেণীৰ নাগৰিক নাথাকে সকলোৱে যাতে প্ৰথম শ্ৰেণীৰ নাগৰিক হ'ব পাৰে আমাৰ বিটিসিত বিভিন্ন জাতি আছে বিভিন্ন উপজাতি আছে বিভিন্ন ভাষা ভাষীৰ লোক আছে কোনেও মনত ভাবিব নালাগে যে বিটিসিখন মোৰ নহয় মই বিটিসিত দ্বিতীয় শ্ৰেণীৰ নাগৰিক মোৰ গাঁৱত ৰাস্তা নহয় মোৰ গাঁৱত স্কুল নহয় মোৰ গাঁৱত অনুষ্ঠান নহয় কাৰণ মই বিটিসিত দ্বিতীয় শ্ৰেণীৰ নাগৰিক बे भिडिअखौ खोनासंनानै जोंनि गोसोफ्रा माब्रै मोनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ सोंनो नागिरदों आरो आङो आंनि साननायखौ फोरमायनो नागिरदों बे भिडिअनि ओंथिखौ जानो हागौ गासैबो बर'फ्रानो बुजि मोनदों जोंनि बर' मानसिफोर जायफोरा बिजेपिनि मेम्बार आरो लिडार बिथांमोना दा बाथ्राखौ बुङोबा जाय जाय आंनि भिडिअखौ नायदों गावखौ बुंनाय बायदि मोनगोन आरोखि आंखौसो बुंदों नामा उमुका थामुका बेबायदि मोननो हागौ किन्तु इन जेनेरेल आं रावखौ पार्टिकुलारलि बुंनो नागिराखै जाय बर' मानसिफ्रा बिजेपि जानानै दङ बिजेपिनि मेम्बार एबा बिजेपिनि लिडार बिथांमोनखौ आं बुंनो नागिरदों नोंथांमोननि गोसोफ्रा थिगानो दं नोंथांमोना हारिनि सेन्टिमेन्ट दं नोंथांमोना बर' हारिनि बर' ओनसोलनि राव थुनलाइ हारिमु जेरावबो जौगानायाव नोंथांमोना बिराद गोसो गोनां नोंथांमोना माने जातीयताबादनि सेन्टिमेन्ट गोनां गावनि हारिखौ गोमाजानो गिनाय गावनि हारिखौ माने गोग्लैसोनानै थाजानो गिनाय राव हारिमु थुनलाइ दोहोरोमा बर' हारिया जोबलांगोन नामा साननाया नोंथांमोननिबो गिनाय दं ओंखायनो नोंथांमोननि साननायखौ आं बुंनो नागिराखै किन्तु नोंथांमोना हयतो बोरै मा साननानै बोरै पाकाव मा साननायजों मा उद्देश्यजों बिजेपियाव हाबफ्लांदों बेखौ नोंथांमोनासो मिथिगौ किन्तु बे बिजेपियाव जइन जानानै सापर्ट होनाया बिजेपिनि थाखाय खामानि मावनाया जोंनि थाखाय जे बिराद गिलु बालु आरो खहा गोनां बियो तारमाने नैबे जोंनि चिफ मिनिस्टारनि भिडिअआव बेरखाङो आरोखि तारमाने मा चिफ मिनिस्टारनि बायदिब्ला जोंनि बिटिसियाव बर' अबर'नि हांगामा खालामनायनि मोनसे लामायाव फैफिनदों आरोखि चिफ मिनिस्टारनि बे आं भिडिअ देखायनाय बे स्पिचआ बेयो माने अबर'फोरखौ बर' नङै मानसिफोरखौ माने गोसो दुंखां होनायनि बे मोनसे स्पिच माने जोङो गासैबो बिटिसियाव जेसेबां हारि हारिसानि मानसिफोर दङ जों गासैबो प्रथम श्रेणीनि नागरिक जानांगोन होननाय माने मा तारमाने जोङो बिटिसियाव बर'फ्रा फार्स्ट श्रेणीनि प्रथम श्रेणीनि नागरिक आरो बर' नङै मानसिफ्रा सेकेन्ड श्रेणीनि नागरिक बेनि ओंथिया बेनो तारमाने बे जिहेतु बिटिसि एरियाया सिक्सिटिल एरिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जों दाजानाय बेयाव तारमाने ट्राइबेल मानसिफोरनि किसुमान स्पेसियेल राइट्सफोर थालाबायो जायफोरखौ ट्राइबेल मानसिफ्रासो एन्जय खालामनो मोनो तारमाने होमबा हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि स्पिचआ बेयाव तारमाने बेबायदि कुनु स्पेसियेल राइट्स रावनिबो थानाय नङा गासैबो समान गासैबो प्रथम श्रेणी नागरिक जानांगोन होननाय माने तारमाने बेयाव कुनु एसटि होननाय जेबो माने स्पेसियेल राइट्स थानाय नङा बर'आ जिखौ मोनो एसटिआ जिखौ मोनो जेनेरेलाव बेखौनो मोननांगौ रिजार्भेसन माने थानो नांनाय नङा बेयाव बेबायदि माने गासैबो समान जाजोबनांगोन आरोखि माने एसटि होननाय माने कुनु बेयाव स्पेसियेल राइट रिजार्भेसन जेबो थानो मोननाय नङा बेबायदि ओंथिखौ बेयाव फोरमायदों तारमाने अब्ला नायदो बेसेबां खहा गोनां जागोन ना जाया बेयो अब्ला जों गासैबो बिजेपियाव हाबजोबनानै होयोबा बा बिजेपियाव हाबाब्लाबो जों जुदि बिजेपिनो बर'नानै बिजेपिखौ पावाराव जुदि लाबोयोबा बिटिसियाव बेसेबां खहा गोनां जागोन नाय दिनै जोङो साख्रि मोनदों जोङोथ' कम्पिटिसन हाया आसाम लेभेलाव किन्तु बिटिसि लेभेलाव जों दिनै कम्पिटिटिभ आनजाद जानायखायसो जोंनि बर' मानसिफ्रा बांसिननिफ्राय बांसिन साख्रि मोनदों किन्तु जोङो स्टेट लेभेलाव किन्तु जोङो जेब्ला कम्पिटिसन खालामगोन ना जों साख्रिखौनो मोना स्टेट लेभेलाव दिनै बिटिसि एरियायाव जोङो कम्पिटिटिभ आनजाद लिरनानै गोबाङानो साख्रि मोनदों फरेस्टआव मोनगोन नै बिटिसिनि टेटआव मोनदों पिजिटिआव मोनदों माने ग्रेजुवेट टिचाराव मोनदों जिटिआव मोनदों बहुताव मोनदों किन्तु जोंनि मानसिफ्रा साननो हागौ जों ओरैबाबो टेलेन्ट दंखायो जों आसाम स्टेटआवबो मोनखागोन बिदि नङा
जोंनिया रिजार्भेशन थायो कोटा थायो बेफोरजों लाबजों लाफा देरनानैसो जोङो जेसेबां दा बिटिसिआव साख्रि मोनदों बर'फ्रा बे बिटिसि ओनसोलनि थाखायसो आसाम भित्तिक खुंनाय आनजादफोराव जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दा बिटिसि मोनदों एसेबां मोना जोङो ओंखायनो बै जिनिसफोराबो खिन्थु जों आसाम लेभेलनि बायदि जागोन जेब्ला जोङो गासैबो एखे श्रेणीनि नागरिक जागोन ना अब्ला एखे कम्पिटिशना जेब्ला जों दा स्टेटआव खालामनो गोनां जायो एखे कम्पिटिशनखौ आरो स्टेट लेभेलाव जों जेब्ला कम्पिटिशन खालामनो गोनां जायो एसटि मानसिफ्रा बर' मानसिफ्रा जों कम्पिटिशनाव बेसेबां गाहायाव खालामनो गोनां जायो हायाना जों कम्पिटिशनाव जेनेरेल मानसिफोरजों थिग बेबायदि पर्याया जोंनि बिटिसि ओनसोलाव फैगोन जेरैबायदि दा एसटि मानसिफ्रा बर' मानसिफ्रा बिटिसिआव माखासे साख्रि मोनदों जेराव मेराव गोबां पाजानानै दङ बेबायदि जों कम्पिटिशनाव माने थांफादेरनो हानाय नङा आरो जोङो दा जेरैबायदि साख्रि मोनहां आरो माखासे मोनदों बेबायदि पर्यायाबो जोबनानै थांगोन जेब्ला बिटिसिआव बिजेपिआ पावाराव फैगोन ओंखायनो आङो सोरबा बिजेपि जोंनि बर' मानसिफोरा बिजेपि लिडार जानाय बिजेपि मेम्बार जानायखौ आं बुंनो थाङाखै पार्सनेलि आंहा जेबो बिथांमोनखौ बुंनो गोनां गैया खिन्थु एज ए हल जों हारियानो थारमाने बेबायदि माखासे जेंगोनानि मोगा मोगि जानो गोनां जागोन बियो सियर थारमाने एकदम सियर 100% जोंबोथ' मोजां मोनो बिजेपिखौ खिन्थु बिराद मोजां मोनो जोंबो खामानि मावो बिराद मावदों खिन्थु जोंनि बिटिआर ओनसोलाव थारमाने बिथांमोना खामानि मावोब्ला बिथांमोननि प्लेन पलिसिया थारमाने बेलेग जागोन बर'नि क्रिएसना बेयो फैफिनखागोन 100% मानो होनबा सिएमनि खुगानिफ्राय ओंखारनाय बे स्पिचआ बिनिनो मोनसे इसारा ओंखायनो जोङो बिजेपिखौ अन स्टेट लेभेलाव सेन्ट्रेल लेभेलाव अन खिन्थु बर' रायजोफोरखौ बुंदों आङो गावनि स्वार्थनि थाखाय मायबा मोनसे स्वार्थनि थाखाय जाहाथे हारिखौ बिक्रि खालामा बिजेपि मोनबायदि बिजेपिफोरबायदि नेशनेल पार्टिनो हारिखौ बिक्रि खालामनाङा जों जेरैबायदि साख्रि मोनदों नोंथांनि गथ'आ जेरैबायदि दिनै आनजाद लिरनानै साख्रि मोननो हादों ग्रेजुवेट टिचार बा पोस्ट ग्रेजुवेट टिचार बा एमएल स्कुल एलपि स्कुल बा बायदि बायदि डिपार्टमेन्टआव बे सुबिदाया खिन्थु जोबनानै थांफिनगोन आरोखि अरायबो गोसोआव लाखिखा बे आंना बिजेपि लिडार आंना इउपिपिएल ना बिपिएफ आं माबा मोनसे पार्टिनि आं लिडार नङा आं सासे निउट्रेल मानसि आंहा साननानै माथा गुदुं जायो खर'आ गरम जायो खिन्थु आंहाथ' पार्सनेलि जेबो लस जाया हारि हिसाबैसो लस जागोन आरो बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायदों आंहा थैना थांनायाव आंहा जेबो लस गैया हारिया थैना थाङोबा खिन्थु आंहा लस दङ जोंनि राव थुनलाइ हारिमुआ थैनानै थाङोबा खिन्थु बेयाव लस दङ आं बायदि नों बायदि सासे मानसि सानै मानसि हाजारजन मानसिया थैना थाङोबाबो हारिया थैनाय नङा जेब्ला बे हारिनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि माबा माबि थुनलाइया थैनानै थाङा खिन्थु मोनसे हारिया थैना थाङो जेब्ला बे हारिनि राव हारिमु थुनलाइ धोरोम जारिमिना थैनानै थांगोन मानसि थैनानै थाङोबा मोनसे हारिया थैया खिन्थु बे हारिनि जेब्ला राव हारिमु थुनलाइ सोदोमस्रि जारिमिन धोरोमफोरा थैनानै थांगोन अब्ला बे हारिया थारलाय थैनानै थांगोन अरायबो गोसो लाखिखा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नेक्स्ट एपिसड लाना फैगोन आं बेनि उनाव मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम आरो बुजिनो नाजा आंनि थाखाय नङा नोंनि थाखाय नङा हारिनि थाखाय नोंथांनि गथ'नि थाखाय नोंथांनि फिउचार जेनेरेशननि थाखाय